Okay, let's go. Hello लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बर' हलायबाय ना गोसो गोथारै दिनैथ' जाहैबाय बैसागु फोरबो आरोना बैसागु फोरबोआव माने दिनै माने जोंना ओंखारनायदों आरोना गामियाव मैयारा खावसे ओंखारखांबाय ओमफ्राय दिनै ओंखारबाव नायबाय आरोना गाइस मैया न'खौ ब्लग लायाखै आरोना दिनै माने सानख्लाय ब्लग लानोसै आरोना गाइस मैया न'खौ ब्लग लायाखै आरोना दिनै माने सानख्लाय ब्लग लानोसै आरोना गाइस ओमफ्राय आंना आर'नाया बिनो आरोना गाइस ओमफ्राय आंना आर'नाया बिनो आरोना गाइस दाख्लै समबारावथ' बायना लाबोनाया नै बेनो आरोना बिदिखौसो मोनबाय आं गाइस होमबा भिडिअ नायलांबाथाय आरोना बिदिनो स्टार्ट खालामबाय फाइनालि गाइस जोङो माने ओंखारबोबाय आरोना बैसागुआव माने आंनाथ' गस्ला बिदिनो आर'नाइ गस्ला बायनो हायाखै नालाय गस्ला सार्टखौनो गानबाय आरोना गाइस ओमफ्राय आंजों दंफायो दा बिब' दं आरोना ओरै नाहरदो खनसे दावले नाहरबा जादु गेलेनाय माबासो र' गाइस खिथाना guys, benar na. Kita hyper lawan lah sih. Benar na guys, yang habis gua ini sih first time kita dalam vlog guys. Kamu saya gusin kelas. Kamu saya gusin kelas. Kamu saya gusin kelas. ओरैबायदि बेखार आरोना जों गामि मानसिफ्रा माने ओंखारखानाय बुस्थुआनो माने दा फार्स्टआवसो ओंखारनाय जाफिनबाय आरोना आं दा न'आव दंफैयो आरोना लोगोफोर होमबा दा फार्स्टआवसिनिफ्राय ब्लगखौ सुरु खालामनोसै आरोना लोगोफोर ओंखारबोफिनलायबाय आरोना दा टाइमा सारिथा पास जाबाय आरोना गाइस ओमफ्राय ओंखारबोफिनबाय जोंना माने लिंहरफिनलायबाय आरोना लाइमोन सेंग्राफ्रा माने आफादगिरिफ्रा आंबो दा थांनो नागिरफिनबाय आरोना गाइस भिडिअ नायलांबाय थादों आरोना होमबा माने सौफैबाय आरोना बिनिफ्राय सुरु खालामगासिनो गाइस मोसानायखौ माने बारबोबाय आरोना दाथ' मोनाबायना गाइस दिनै माने आंना मबाइला मोजां नङा आरोना केमेराया ओमफ्राय आं दा मोसानायखौ लागोन गद गैला आरोना ओरै दं नै दल लाना जोंना लोगोआ ओमफ्राय फैयाखै आरोना दंबावो ओरै न'आव दं आरोना फैयाखै माने एसेबां मोजां फैबाय आरोना ओमफ्राय आं न'सिम हाबफैनाय थान्दा माने फांखा जाबबाय आरोना नै गरम नाथाय लोगोफोर ओमफ्राय ओरै दङ आनि दं आरोना आनि ओरै दं आनि दं आरोना नै ओइ गथ' ओइ नालाय नै नालाय मानबाय दङ माथो मानबाय दोनथ'वाखै खुलुबबाय ओमफ्राय मानबाय नागिरो जाया नालाय नै ओइ गथ' ओइ ओमफ्राय दायो आंनि आखायाव मा दं दे गाइस बेखौ मा होनो खिथाहरलाय कमेन्टआव ओरै सिख्लाफ्रा माने मोसानो जमा जाहांजोब्बाय आरोना नै मोसालाखोमोन डाइरेक्ट मान बावखासिगोन गाइस ओमफ्राय बेलेगाव बारसिलाय आरोना नै नायनो हागोन गाइस माने दा बे बोरोसिन आरोना लोगोफोर